जाय सुबुंखौ फोथायनो हायो आरो जायनि सिगाङाव गावनि दुखु दाहाखौ दोनखोमायालासे फोरमायथिनो हायो बेनो लोगो। नंगौ दायखौ दिन्थिना होयोब्ला जुदि नोंनि लोगोआ सुथुर जायो होमब्ला बिब्दि लोगोजों सुथुर जानायानो मोजां। जिउआ जायजों खेबसे फोथाय खेबस' खालामजादों बिथांखौ माब्लाबाबो दाफोथा। फोथायनायनि फिथाइया अनलायनाय, अनलायनायनि फिथाइया सिबिनाय, सिबिनायनि फिथाइया गोजोन। मोजां मोननायजों गासैबो देरहासारनो हायो। मोजां मोनलायनाया सोरगोबादि, नाथाय बियो नरक बादि जोखोम खालामनो हायो।